नंगौ बे दा गोदान सरकार फैबाय आरो गोदान सरकार फैनायनि जास्ट शपथ ग्रहण लाखांनायनि उनावनो जों एजुकेशन डिपार्टमेन्टजों जोंनि स्वयं चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा जोंजों रायलायदों आरो दाखालिबो गासिबो अफिसारफोरजों मोनसे मिटिंबो खालामखांबाय जोंखौ गोबां रोखोमनि दायित्व होदों आरो बेवहाय दा गिबि जोंनि हाबाफारिया जाहैगोन जे जोंनि फरायसालियावहाय जेसेबां बड'लेण्ड टुरिल काउन्सिलाव जेसेबां फरायसालिफोर दं बे फरायसालियावहाय मा जोंहा नांगौ रिक्वायरमेन्ट्सफोर गतिके बेखौ जोङो दा माने बे डाटाखौ जों बुथुमगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारा बुंदों जे जोंहा बड'लेण्ड टुरिल काउन्सिलावहाय मोनसे बड'लेण्ड निउ एजुकेशन पलिसि मोनसे एडप्ट खालामगोन होनदों आरो बेवहाय हयथ' आमुल परिबर्तन मोनसे फैगोनखौ आं सानो आरो कमप्लिट एजुकेशन डिपार्टमेन्टखौ डिजिटाइज खालामनायनि सारा बुंदों आरो लोगोसे हयथ' जोंहा स्मार्ट क्लासफोर जोंहा माखासेल' दङ हयथ' बेफ्रावबो जुदि दिनै बिटिसि सरकारा जुदि निस्सयकै खालामगोन होननानै आं सानो मानोना जोंनि सोलोंथायावहाय बे स्मार्ट क्लासआ गोनांथार आरो मोनफ्रोमबो बे स्कुलाव थानांगौ खारन स्मार्ट क्लासजों जुदि जोङो गथ'फोरखौ जुदि जोङो फोरोंनो हायो थ' क्लियार कनसेप्टखौ जोङो गथ'फोरनो होनो हायो आरो जिहेतु बिटिआर गोबथा बायदियै जितु बर' बिजोंनि फारसे इमान माने दानि गोदान सरकारा गोसो होदों बिनि सायाव सारा माबा मोनसे राहा लादों नामा? राहा लादों माने जों साजेसन होनांगोन सारखौ दा माने जों खनसेल' जिरायदों आरो बेवहाय जों साजेसन होगोन मा बिसेसकि जोंनि बर' मिडियामनि जेसेबां टिचार्सफोर दङ बे टिचार्सफोरनि थाखाय जोंनि ट्रेनिंनि प्रयोजन दं आरो स्पेसियेलि इंलिश मिडियाम इंलिश टिचार हिसाबै जाय मावदों नङा होमब्ला बिसोरखौ जों एखेबारे मोजां ट्रेनिं होनांगोन खारन जोंनि खोथाया जाहैबाय मा बर' बिजोंजों फरायनानैहाय मोनसे लेभेलावहाय कलेज लेभेलावहाय माने एसे इंराजियाव उइक जानायखायनो मोजां पारफरमेन्स मेट्रिकआव देखायदोंब्लाबो उनावहाय बहुत जोंनि फरायसाफ्रानो बे इंलिशनि प्रब्लेमनि थाखायनो एसे माने दुरबल जाहैयो आरो साक्सेस जाहैनो हाया ओंखायनो जाहाथे जोङो पेरालाल भाबै जोंनि बर' बिजोंजोंबो जों थांगोन आरो इंलिशखौबो स्ट्रेस होफानानै जाहाथे जों लांनो हायो पेरालाल भाबै आरो जोंनि गथ'फोरखौ जोङो लिरनायल' नङा स्पिकिं पावारखौबो जाहाथे जों होलांनो हायो बिनि थाखाय निस्सयकै आं बुंगोन जोंनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सारखौ जे माने बे हाबाफारिखौ लानांगौ आरो बे ट्रेनिंखौ जोङो अर्गानाइज खालामनानै बिसेसकि इंराजियावहाय टिचार्सफोरखौ जोङो मोजां मोनसे ट्रेनिं होनानै गथ'फोरखौ जोङो फोरोंनायावहाय जोङो गुरुत्व होगोन होननानै आच्छा सार दहायदि सारा बुंदों जे क्वालिटि टिचारनि सायाव जे मानानै दस्रा माबायाव बिदि ट्रेन्सफार खालामनाय बिदि सिस्टेमनि खोथा ट्रेन्सफार खालामनाय सारा एक्जेक्टलि बे खोथाखौ बुंदोंबाबो माने अपेन बिदि खालामथ'वाखै जों मा खालामनो हायो एसे जोंबो नंगौ जों निजेनो बुङो जे कয়েকজন टिचार्सफ्रा एखेबारे मोजां नङा सोरबा हयथ' लोंनानै फैनायबो जोंहा दाबो टिचार्सफोरबो दं नङा होमबा आरो सोरबाया हयथ' ट्रेनजेक्सननि लेभेलावहाय एसे पुवर पारफरमेन्स दङ गतिके बेखौ हयथ' माने जेनाखि पुवर पारफरमेन्स माने गोनां टिचार्सफोर जायहा माने एकदम पुवर आरो पारफरमेन्सआव गतिके बिसोरखौहाय हयथ' माबा मोनसे निस्सयकै हयथ' ट्रेनिं होनायनि बेबस्थाफोर बा माबा मोनसे निस्सयकै सिन्था खालामदों हयथ' बिसोरखौ बबेबा एसे डाइभार्ट खालामनो हायो नामा
बेबायदि बा गोदान बेयाव रिक्रुट खालामनो हायो नामा बिनि सायावसो जास्ट रायलायदों खिन्थु बे जेबो मोनसे डिसिसन सारा जोंनोबो दाबो होआखै जों ओरैनो मोनसे एसेसमेन्ट खालामनायसो नागिरदों आरो थेंक इउ सार औ दे गिबि गिबियावनो आङो नैबे बड'सा आरो बड'लेण्ड रादाब निउस पर्टेल बिथांमोननिसिम आं गिबिग्रो साबायखरखौ बावग्रोबाय दा जोङो मैया आरो दिनै जिहेतु जोंनि 13थि क'क्राझार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जथुम्मा दिनै जोबनानै थांबाय जोङो मैया हरावनो जितु थान्दै मेलखौ जोङो फोजोबनानै लानाय जादों दिनै नैथि दङमोन जों मैया हराव फोजोबखानायखाय दिनै जिरायफिननाय जायाखिसै दा जिहेतु जों मैया थान्दै मेलनि गेजेरजों आरो रायजो राजाफोरखौ लानानैनो जों बिट मिनिमट जालायलायनायनि गेजेरजों जों मोनसे सिद्धान्त लालायलायनानै दिनै जाय जोंनि क'क्राझार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदानै 2 बोसोर मावबिबान समखौ मोनबाय दा बिथांमोननो जोङो माखासे एजेन्डा लानानै जिहेतु हाबाफारिफोरखौ मावलांनायनि थाखाय जोङो बिबानखौ गथायगोन दा बेवहायनो एजेन्डा हिसाबै जोङो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै जोंनि क'क्राझार सहराव थानाय माखासे लाइमोन बैसोनि जिहेतु सुबुंफोरखौ जोङो मोजां लामाथिं लाबोनायनि थाखाय बा आवगायलांनांगौनि थाखाय हाबा मावनो थाखाय जों मोनसे सिद्धान्त लानाय जादों आरो नैथि हिसाबै जोङो सोलोंथाइ फारसे बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे सोलोंथाइनि आबहावाखौ जों क'क्राझार सहरावहाय मोजाङै लाबोनानै होफैनो हायो दा नैबे जिनिसखौ लानानै जोङो क'क्राझार दख'रानि आवथायाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा आरो जोंनि मेलेमजिबियारि बिथांमोनखौ जों फिन खेबसेबाव लाफिननानै जों सावरायलायनायनि गेजेरजों जों बबे एजेन्डानि सायावहाय सिगांग्रो हाबा मावोब्ला जोङो जोंनि नैबे लाइमोनफोरखौ जों मोजां लामायाव लाबोनो हागोन बा सोलोंथाइ अबस्थाखौ जों मोजाङाव लाबोनो हागोन नैबेखिनि बाथ्राखौनो जोङो सावरायनानै मोनसे सिद्धान्त लादों आरो बेजोंनो लोगोसे जोंहा ससियेल रिफर्मनि बाथ्रा बेवहाय जों गोबांथारै थान्दै मेलावहाय रिजलिउसन सौफैनाय जादोंमोन जिहेतु मोनसे समावहाय जोंनि क'क्राझार टाउनावहाय गन' गन' जिहेतु मेलानि मोनसे आड्डा जाबायमोन दा दिनै बे बिथांखिखौबो जों सावरायलायनायनि गेजेरजों जों बुंनाय जादों जे जेब्लायबो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जितु समाजनि अगेन जितु आखु जों बेफोरखौ जों नेवसिगोन आरो जों माब्लाबा बेखौ लाय होनाय नङा दा बेफोरनि सायावहायनो जों सावरायलायनानै जों हाबाखौ मावलांगोन होननानै जों मैयानि थान्दै मेलनि गेजेरजोंनो सिद्धान्त लानाय जादों आरो जोंहा बे थान्दै मेलनि गेजेरजोंहाय जों क'क्राझार दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा गोदानै आफादगिरि मोननो हादों बिथाङानो जाहैबाय सादिन ब्रह्म बिथाङा क'क्राझारि गामिनि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा खोरोम दावबायारि बिथाङा सोमदोनफुरि गामिनि दा बिसोर सानै बिथांखौ लाफानायजों लोगोसे जोङो सा 25 सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे गोदान गोख्रों मावफुं आफाद दानानै लानो हाबाय मैयानि जितु थान्दै मेलनि गेजेरजों गोजोन्थों